lah. Oh, nice way. Every one of you to join the session and join the discourse, or let's all come together and इसके ऊपर बातचीत करते हैं. नायनायनो फैनाय दं इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलखौहाय बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय एक्जिबिसनखौ मोजां मोनो एसे खुलुमबाय Deputy Garo. लोगोफोरा बड'लेण्ड इन्टारनेशनेल बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि दिनै दा मोना जागासिनो दङ भिउआ नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि सुन्दर मोजां आरोना लाइटिं माबाफ्रा ओरैथिंहाय बड'फानि माबा दङ स्टेचुखौ नङा बे आखिनाय आर्टसो खोमा ना मानि थाखाय बायनाय बियो बायनायनि माबानाया जाबाय ओइ माबानाय दावहा जानायाव बेहाय बायनाय दावहा माने नायहाफोरा आरो माबानाय बेखौलाय मा होनो बेखौ इन्दि थरखा मा होनो दे मा होनो दे बेफोरनि फिसा बे बबिन ओमफ्राय नैबे माखु होग्रा थादनि ओमफ्राय नै बियो मा गरखा गाग्रानि गोजौआव थायो गरखाथ' होनग्राया आंबो माने क'क्राझार थांनायावनो सानथामानो जाबाय नोंसोरो दाख्लैबो मिथिङाव फैदों आंबो नों सोरजों थादोंमोन दा खानजलजों सिदां ना नुनानैल' एकदम मोजां फैदो गाबोन प्लिज सर्ट मुभियाव गोसो दं नामा हा सर्ट मुभियाव गोसो दं एक्टर लानो आंखौ आलदा मा खोथा बेलाय होमबालाय थांनो थारदोलै नेनो हालाबा थांनोसै Bodoland Knowledge Festival गामियावनो बड'लेण्ड इन्टारनेशनेल गोरबो खुंगुर स्टुडेन्ट अफ बिउ बिउ माने मा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जामा मानसि नालाय गुड इभिनिं एभ्रिवान गिदिं माखासेखौ खिथानो हाबाय माखासे खिन्थानो हाबाय बेजों लोगोसे दायो जोंहा लोगोसे दं आंजोंहाय जोंहा ब्रादार राजा खुंगुर जोंनि बुंनो थाङोब्ला गिबिसिन इउटिउबारा बेनो बिराद मोजां मोनबाय बिथांखौ फार्स्ट टाइम दिनै फेस टु फेस ना दिनै फार्स्ट टाइम बिराद मोजां मोनदों आं गोदो बिराद नायोमोनलै बिराद नायोमोन ओमफ्राय मारै जालांखो जों सानैजों एसे डेट जालांबाय दा डेट जालांबाय लोगो मोनलांला आरो ना सिरि माने ओमफ्राय फनावलाय रायलायनोथ' जाया खनसे बिदिनो चेटिं जादोंमोन एसे ओमफ्राय बिनिफ्राय माने इम्परटेन्ट पार्टसो नालाय नंनाय नङैलाय माने हाय हेल' होनलाबाय थानांगौ जाखो ओमफ्राय नांगौ जायोबा मेसेज खालामो बेफोरबायदि आरो खिन्थु बिराद मोजां मोनदों आं बेखौ लोगो मोनाखै आंबो जोबोद मोजां मोनदों औ ओमफ्राय फंनैसो नोंनि साबसक्राइबारफोर नुफ्लांबा आंखौ एसे साबसक्राइब खालामना होदो मेहेर वारिखौ yes थेंक इउ डेन्जार साइज मिनि एसे मिनिना होदोंमोन आं दा मिनिथ'वा हाथाय गोमो नुदों ना गोमोआथ' जाखागोन 40थासो जाखाबाय गया 40ता औ ओरैबायदि 40 जाखाबाय ओमफ्राय सना कालारनि नुदोंब्रा बेबायदि आरो एसे दामि मानसिनि हाथायफ्रा दामि जाखायो दुखुनि मोदै बाय बाय